खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा परिक्षा मे चर्चा 2025 हाबाफारियाव बाहागो लादों लोगोसे बिथाङा फरायसाफोरनो गोबां थुलुंगाखां बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। हाबाफारिनि गेजेरजों गाहाय मन्थ्रि बिथाङा फरायसाफोरखौ गिबियावनो बोरै गोग्गो देहा दानाया गोनां बेखौ फोरमायथियो। गोग्गो देहा दानायनि गोबां राहा गाहाय मन्थ्रि बिथाङा फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों आरो बोरै लिडार जानो हायो आरो फरायनायजों लोगोसे मोजां उन्दुनायाबो गोनांथार। गथ'फोरा गुगोलाव मा बेसादखौ जायोब्ला देहाया मोजां थायो बा मा बेसादखौ जायोबा देहाया गाज्रि जायो बेखौ नायनाङा। जाय बेसादफोरा देहाखौ थाजिम लाखियो बेबायदि जाग्राखौ जानांगौ। लोगोसे फरायसाफोरा लिरनायनि हुदायाबो जोबोर गोनां होननानै हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा परिक्षा मे चर्चा हाबाफारियाव बाहागो लानानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। उत्तर प्रदेशआव सोलिबाय थानाय महाकुम्भ मेलायाव मागो पुर्णिमा सानखालि इसोरखौ सिबिनो गोबां सुबुंफोरा होंगो दोंगो जागासिनो दङ। मख'नो गोनांदि प्रयागराजआव भारत हादरनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङाबो महाकुम्भ मेलायाव थांनाय मैया बाहागो लाहैदोंमोन। लोगोसे उत्तर प्रदेशनि गिबि मन्थ्रि योगी आदित्यनाथ बिथाङाबो बाहागो लाफादों। हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा प्रयागराजनि गोथार जायगायाव हनुमान मन्दिराव फुजा होनायजों लोगोसे त्रिवेणी संगमाव दुगैनायजों इसोरखौ सिबिनायखौ नुनो मोननाय जादों। जेट ट्रेनार HJT-36 खौ गोदान लन्च खालामफिनबाय। मख'नो गोनांदि जेट ट्रेनार HJT खौ एसास गोदान मुंजों रिलन्च खालामफिनबाय। आरोबाव इन्डियान एयारफर्सनि चिफ मार्शेल AP सिंह बिथांजों लोगोसे इन्डियान आर्मिनि चिफ उपेन्द्र द्विवेदी बिथांमोना LCA तेजासखौ थांनाय 9 फेब्रुआरियाव अख्रांमायाव बिरहोजेनो। BTRनि गुबुन गुबुन ओनसोलाव फालिनाय बायदियैनो गसाइगावआवबो 23थि BTC गोरोबथा सान फालिदों। थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव BTC गोरोबथा जादोंमोन। 10 फेब्रुआरि मैया BTC गोरोबथा सानमोन। बे BTC गोरोबथा सानखौ BTCनि गुबुन गुबुन ओनसोलाव फालिनायजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि गसाइगाव सोहोरनि सिङाव थानाय गसाइगाव गान्धीनगर गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै गसाइगाव जिल्ला BPF राजखान्थि हान्जानि बानजायनायाव गासै गसाइगाव जिल्लानि सिङाव थानाय जमदुवार श्रीरामपुर सराइबिल गुमा आरो कुसुगाव ब्लक गासै मोनबा ब्लकनि BPF राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। खाम्फाया दि जोंनि थाखाय माबा खहा खालामगोन होनना बेखौ आं माब्लाबाबो सानाखै होननानै हाग्रामा महिलारि बिथांखौ बुंनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 10 फेब्रुआरि 23थि BTC एकर्ड डे थांनाय मैया बाक्सा जिल्लानि सालबारि इउथ अफिसाव कास्टम बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै प्रमद बर' बिथाङा भारतनि बयनिख्रुइबो बांसिन रां जाख्ल'ग्रा सुबुं होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। सबि रय मुंनि आइजोखौ 675 ग्राम गान्जाजों लोगोसे हमनो हानायखौ मिथिनो मोननाय जादों। पाटगाव दख'रा एबसुजों लोगोसे पाटगाव पुलिस आउटपस्ट आरो ओनसोलनि सानैसो थागिबिफोरनि सिग्रोमनायाव पाटगाव बाजाराव गोलाव समनिफ्रायनो गान्जानि फालांगि खालामनानै उन्दै उन्दै फरायसाफोरनो गान्जा जाहोबाय थानाय सबि रय मुंनि आइजोखौ थांनाय साननि मोनाबिलि समाव 675 ग्राम गान्जाजों लोगोसे हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। BTRनि गाहाय प्रमद बर' बिथांजों लोगोसे MP रोंगोरा नार्जारि MP जयन्त बसुमतारी आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांमोना नखर मन्थ्रि बिथांजों लोगो हमदों। BTR गोजोन गोरोबथा 125थि एमेन्डमेन्टनि सायाव गोनांथारै सावरायनायजों लोगोसे मिरु एबसुनि बोसोरारि जथुम्मायावबो हांख्रायदों नखर मन्थ्रि अमित शाह बिथांखौ। फैगौ एसेम्ब्लिनि गेजेरजों BTRनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय मोजां फिथाइ थायाब्ला सोमावसारनायखौ जागायगोन होननानै मनरन्जन बसुमतारीया बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। गुवाहाटी नोगोरनि आहमगावआव बर' थुनलाइ आफादनि हारिमु नब्लाङाव थांनाय सानाव खौसेथि बर' सुबुं आफादनि बिबान गथायनाय आरो समायखिरा लानाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। UBPनि नेहाथारि पीताम्बर ब्रह्मनि दैदेननायाव गाहाय आलासि महरै UBPनि गायसनगिरि दानि BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीया खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेनगिरिखौ खौसेयै हारि समाजनि खामानि मावलांनो आरो BTR बायजोआव थानाय बर'फोरनि जेंना जेंसिनि सायाव
सुस्रांनांगौनि थाखाय मेहेरगोनाङै बिबुंथि लाखियो खौरां बिजोंनि गेजेरजों इउबिपिअनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी बिथाङा फैगौ एसेम्ब्लिनि गेजेरजों बिटिआर बायजोआव थानाय बर'फोरनि मोजां फिथाइ थायाब्ला सोमावसारनायनि खोथाखौ रोखायै फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। खेल महरन 2आव क'क्राझाराव दै सानस्रिनाय बादायलायनाय खुंफुंदों। क'क्राझारनि रियेलिटि पाब्लिक स्कुलाव खेल महरन 2 हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दै सानस्रिनाय बादायलायनायखौ खुंफुंदों, जेराव 14 आरो 17 बोसोर बैसोनि गेलेगिरिफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै गसाइगाव बिधान सभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी बिथाङा थुलुंगाखां बिबुंथि होनायखौ नुनो मोननाय जादों। समाज सिबियारि रंजाखुंगुर बसुमतारीया भैरब बसुमतारीनि नखराव शिव शंकर महादेव मन्दिरखौ बेखेवदों। 1964 मायथाइयाव तामुलपुर जिल्लानि सेसापानि पलासिगुरि गामिनि रुंसारि खगेन्द्र बसुमतारीया गावनि नखराव शिव शंकर महादेव मन्दिर गायसननानै फुजिबाय थानाय गोजाम मन्दिरखौ रुंसारि खगेन्द्र बसुमतारीनि फिसाज्ला भैरब बसुमतारीया सिफायनानै गोदान शिव शंकर महादेव मन्दिरखौ लुफुंदों। भैरब बसुमतारीया शिव शंकर महादेव मन्दिर लुफुंनायाव ओनसोलनि 30सो सुबुङा रांखावरि, सना आरो सिमेन्ट बायदिनि दान होफैदोंमोन। बे मन्दिर बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होदों। समाज सिबियारि रंजाखुंगुर बसुमतारीया शिव शंकर महादेव मन्दिरखौ बेखेवना होनो मोननानै गोजोननाय मोननाय फोरमायथिदों बेखेवगिरि रंजाखुंगुर बसुमतारी बिथाङा। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।